आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं दिनै फरायथिनो फैदों आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय मैखोम रादाबफोरखौ गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेहाय दङ गिबि रादाबा सराइबिलाव सा 300निबो गोबांसिन गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानाय सुबुंफोरा बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबफैदों। सराइबिल बे श्रीरामपुर गसाइगाव बेनिफ्राय PMAYG न'नि रां जाख्लग्रा सुबुंफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जेलाव दैथायहरनाय जागोन। उकिल मुसाहारिया बे बाथ्राखौ बुंदों। आसामनि 14 गं जिल्लायाव 24 घन्टानि गेजेराव गासै 1.18 लाख सुबुंफोरा दैबानाजों हालाय हाफाय आरो 7 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जोबोद गाज्रिथार होननानै बुंजायो माखासे जिल्लाफोराव, ओमफ्राय माखासेयाव एसे खम, अब्लाबो खहाया जोबोर बारा जादों। बेनिफ्राय मोनसे रादाबा मा जे नगरबेरायाव सासे मानसिया 2 डाकाइतजों गाज्रियै सुजानानै जखम जादों। नगरबेरा बे गवालपारानि सेराव खोलाहा ब्रह्मपुत्रनि खोलाहा। बिनि उनाव फैबाय रादाबा अस्ट्रेलियानि एलिस पेरिया T20आव 1000 रां लानो हादों। बिनि उननि रादाबा दिल्ली राजथावनि गाहाय बिगुमा जानो हायो गम्भीरा। बेनिफ्राय चेल्सिया स्पेननि गलकिपार केपा अरिजाब्लागाजों रादाय खाबाय। बेनिफ्राय जोङो सावथुन मुलुगनि मोनसे माबायाव थांसै रादाबाव। फैगौ 17 सेप्तेम्बर खालि रिलिज जासिगोन फावखुंगुर सैफ आलि खान आरो अर्जुन कापुर मोननि सावथुन भुत पुलिसआ। बयबो नेनानै दं लाइमोनफोरा बेखौ नायनो। बेनिफ्राय प्रियंका चोप्राखौ 4 आलादा आलादा महराव नुनो मोनगोन। बेनिफ्राय जाबाय मा आलिया भाटखौ अमिताभ बच्चनजों लोगोसे जयै नुनो मोनगोन। बेखिनियानोसै इंखंनिफ्राय रादाबा। बेनि उनाव जों थांदिनि अग्रदूत। बे अग्रदूत रादाब बिलाइयाव मैखोम रादाबा दिनैनिया नैबे तालिबाने আমন্ত্রণ নকরে দিল্লি পঞ্চের দখলৰ দাবী তালিবানৰ অস্বীকাৰ মাসুদ বাহিনীৰ প্ৰথমতে হ'ব অন্তৰ্বৰ্তীকালীন চৰকাৰ চূড়ান্ত সিদ্ধান্ত গ্ৰহণ আফগানিস্তানৰ কঠোৰ হাতেৰে বিদ্ৰোহ দমনৰ ভাবুকি। तालिबाना दिल्लीखौ लेंहरानो गावसोरनि सोरखार दानाय फोरबोआव आरो बाजानायबो गैया, दरखार गैया। ओजोंहाय तालिबानफ्रा पन्चेरखौ दखल खालामनो हाबाय होननानै बुंदोंब्लाबो नाथाय आहमद मासुदआ बेखौ नंखाय होननानै बुंदों। दा गावसोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय जागासिनो दङ क्षमताखौ सेलायलायनानै। बेनिफ्राय 2 कागज कলৰ কৰ্মচাৰী শ্ৰমিকক 570 কোটি আৰেৰ সিদ্ধান্ত দিছপুৰनि माने आसाम सरकारनि मोनसे थांखि जे कासार कागज कल आरो जगिरद कागज कल बा नगाव कागज कल बे गंनै कागज कलनि पेपार मिलनि मावफारियाफोरनो 570 कोटी रां आदाय होनायनि थांखि लादों। दा थेवब्लाबो बिसोरो मावफारियाफोरा खारनांगौल', न'फोरखौ खालि खालामनानै पेपार मिलनि बाउन्डारिनि बाहेरायाव थांनांगौ बे आरो। बेनिफ्राय सरकारि धन आत्महत्या एकमात्र लक्ष्य APDCLৰ एकांश বিষয়া। APDCLनि माखासे मावफारियाफोरनि खामानियानो जाबाय
सोरखारनि रां जाख्ल'नाय आरो बिनि बादै गियान गुबुन गैया। बिनि उनाव जाबाय 2 समष्टि प्रतिद्वন্দ্বিতা भबानीपुर समष्टि पुनर्दखलर दाबि आजमला हुमखि होदों जे भबानीपुर समष्टिखौ AIUDFआनो फिर लाफिननो हागोन फैगौ उफेरा इलेक्शनाव। बेनिफ्राय जाबाय सुक्तिर पाछते कार्बि आंलंआव खबर जुई मा जाहोनाव जे बे कार्बि आंलंनि गोबां मानसिया गोजोनाखै थांनाय जे दिल्ली कार्बि सुक्तिखौ लानानै बेखौ बुजिस'नो हाया जाहक दा अर जोंनो हमदों बे जायगायाव। बेनिफ्राय अभय कुटिर हरखनार पासाव हत्या करे अलमाय थैसिल 2 किशोरीर मृतदेह बै जे क'क्राझार खाथिनि अभय कुटी बे 3 मूल अभियुक्तर बिरुद्धे 850 पृष्ठार अभियोगनामा दाखिल साथामनिबो बाइगरफोरनि बेरेखायै 850 पृष्ठानि चार्जशीट दाखिल खालामबाय पुलिसा। परेश बरुवारे अनानुष्ठानिक जगाजग स्थापन सरकारनिफ्राय बुंदों मा मोथि होदों जे परेश बरुवाजों नन फर्मेलि रायलायनाय जादों आरो फनाव जगाजग जादों बे खोथाखौ बुंदों। श्रेणी गथा छात्र छात्री माजत पर्दा आरिले तालिबाने बे आफगानिस्ताननि बाथ्रा स्कुला खुलिबाय हयथ' दा फरायसाजों फरायसुलिफोरखौ एखेलगे क्लास खालामहोआ नाथाय दा थासारिया एसे बोरैबा मानोना बिल्डिं नांगौ क्लासरुम नांगौ दा बे गैथ'यैनि थाखाय आइजो फरायसा फरायसुलि आरो जोंहाय हौवासाफोरनि गेजेराव पर्दा आलायनाय जादों पर्दा सोंथेनाय जादों क्लास खालामनायाव। अनुसूचित जाति कल्याण कौटि कोटि केलेंकारि काम नखराखै धन लुट अनुसूचित जातिनि जे वेलफेयारनि थाखा बे थाखा कौटि कौटि ओरैनो आद्रि जागासिनो दङ बेखौ सोरबा दाखुमागासिनो दङ। बेनिफ्राय 41 माह दरमाहा नाय जागिरत उन्नयन प्राधिकरण कर्मचारी जागिरतनि जि डेभेलपमेन्ट अथरिटी बिनि मावफारियाफ्रा 40 दानानै दरमाहा मोनाखै। बेनिफ्राय जाबाय मा जे बिटिएडिर गाव कर्तনৰ बिरुद्धे अदालगुरि प्रतिबाद बिटिएडिनि गामि दानख'नाय बे गामि दानख'नाय हाबाफारिया जाहांथारसै जोबोद आवगायदों दा बिनि बेरेखायै अदालगुरियाव हेंथा दिन्थिदों। गुबुन जिल्लाफोराव हेंथायानो गैया ना सिरि मोनाखै ना मा ना देहायाव नाङाखै खोन्था रोंला। बेनिफ्राय नदीबान्दर बिरुद्धे राज्य जुरि युव छात्र परिषदर धरना युव छात्र परिषदा सारा आसामावनो दैमा बान्दोनि बेरेखायै होसिख्रावदों आन्दोलन खालामदों। बेनिफ्राय खेलानि रादाबाव दङ 77 टेस्ट जयर शृंखला 2 एकर अग्रगति भारत जे भारतआ जे 4थि टेस्ट इंलेन्डनि बेरेखायै गेलेनाय अभालाव इंलेन्डनि अभालाव बेहाय देरहाबाय दा आगोलाव 1-1 मोन मोनसे खेला देरहानानै समान जानानै दंमोन मैया भारतआ मोनसे देरहाबावनानै बे 2आव थांबाय दाना रिजाल्टआ जाबाय 2-1 दा बेहाय बुंदोंमोन मा दुथांनो जे अभालाव थांनाय 50 बोसोरानो भारतारि क्रिकेट दोलोआ रावबो देरहायाखैमोन देग्लाय देरहाबाय जोबोद मोजां विराट कोहलीमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन। बेनिफ्राय जाबाय मा प्रशिक्षक अभिहने मानचेस्टार पन्चम टेस्ट खेलिब टीम इन्डिया दा कोच गैया हलासिनो मानचेस्टाराव टीम इन्डियाया 5थि टेस्ट गेलेगोन मानोबा थानाय नङाथाय कोचआ एख' खोन्था रोंला रादाब बिलाइखौ मोजाङै फरायबा बुथुमनानै फरायबा जों बेखौ मिथिगोन आरो प्रथम बारार বাবে US ओपनर क्वार्टर फाइनालाव साबालेंका होननाय
लन टेनिस गेलेगिरि आइजोआ US अपेनाव गिबि खेबनि थाखाय क्वार्टार फाइनालाव गाखोहैबाय। बेनिफ्राय जाबाय लरार हाखात अखमार 8 खेलुवै प्रि क्वार्टार फाइनाলত 14 বছর অনুর্ধ ওয়েল আইটা টেনিস प्रतियोगिता। बे ओइल आइटा टेनिस प्रतियोगिता होननाया आसामनि खेला बियो। बेहाय आसामनि माबा 9 गेलेगिरिफोरा प्रि क्वार्टाराव जायगा आवथायनो हाबाय। बेनिफ्राय क्रमागत द्वितीय मैच ड्र खेलेले इटालिए जार्मानी इंग्लैंड स्पेन बेलजियम पोलेंडर जयलाभ बे भलिबलनि रादाब। ओमफ्राय ब्राजिल आर्जेन्टिनार मैच बातिल। ब्राजिल आरो आर्जेन्टिनानि गेजेराव मैच जानो गोनांमोन बियो सासपेन्ड जाबाय। मानो जाखो मानो खालामनांखो बेखौ जों रादाब बिलाइखौ फरायबानो मोनगोन। बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय। दानिया जों थांदिनि अखमिया प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ नैबे अरुणाचলত अतिजरी परा थका अखमिया स्थायी बाखिन्दार प्रमाणपत्र निदिये इटानगर। इटानगर अरुणाचलनि सरकार बे मा थांखि लादों जोबोद दुखुनांथाव बियो धिक्कार होथावथाव। मानोना बिसोर बुंदों जे अरुणाचलाव आगोलनिफ्रायनो थाबोदोंब्लाबो असमिया मानसिफोर बिसोरनो मा थागिबिनि बा PRC बेखौ होनाय जानाय नङा। बे दुखुनांथाव बाथ्रा। पन्चेर अब्याहत तुमुल युद्ध तालिबाना सहाय करे पाक बिमान बाहिनीनि अप्ररचित बोमा बरखन। बे दुथां पाकिस्ताना तालिबानफोरखौ सहाय खालामदों पन्चेराव दावहा नांनायाव। बे पन्चेरनि दावहाया जोबोद गोख्रोङै सोलिगासिनो दङ आरो बेहाय पाकिस्तान सरकारा गावसोरनि रौनियाफोरखौ बिरखंनि रौनियाफोरखौ तालिबाननो मदद खालामनो थिनहरदों आरो बमा होलाबायदों। बेनिफ्राय वित्तीय बर्षर 5 माह उकली যোৱাৰ পিছত ধন মুকলি নোহোৱাত জনপ্ৰতিনিধিৰ হাহাকাৰ। দুজন পদত্যাগী বিধায়ক লৈহে বিশেষ দৰত। मा होनबावनो जे मा वित्तीय बर्षर 5 माह उकली যোৱাৰ जे फाइनेंशियल इयार बिनि दानबा थांबाय अब्लाबो बे MLA फोरा जेबो रां मोनाखै डेभेलपमेन्टनि आरो गावसोरनि दानबान्था बेफोरखौ मोनाखै जानो हागौ। बेनिफ्राय बाहाय मा सानै रिजिगनेशन होनाय MLA नोसो जोबोर अनसुंथाइ हरदों। ताने गुबुन दोलोनिफ्राय रिजिगनेशन होनानै फैनाय आरो बे दिसपुर रङापिटात आबद्ध विधायक पुजि होननाय लोगो लोगो एरिया डेभेलपमेन्ट फान्ड MLA फोरनि बियो रेक्टेबाव दङ दिसपुराव। बेनिफ्राय जाबाय मा बृहत नदी बान्दर बिरोधितारे राज्य युव छात्रर उत्ताल प्रतिबाद। बेखौ जोङो अग्रदूतआवबो मोनदों। गिदिर गिदिर दैमा बान्दो बानायनायनि बेरेखायै फरायसा आफादा गोख्रों होसिख्रावदों बेरेखा खालामनानै बेरेखा दिन्थिनानै। बेनिफ्राय जाबाय मा सरकारारि बैठकर अन्तत कर्मचारी इउनियन कले कर्मचारी इउनियना मावफारिया इउनियना बुंदों सरकारजों रायलायखांनायनि उनाव आलोचना सौहार्दपूर्ण शीघ्र समाधान हब कागज कलर समस्या। बे मावफारियाफोरा सावरायखांनायनि उनाव ओंखारनानै बुंदों जे आलोचनाया सावरायनाया मोजां जादों खोब फ्रेन्डलि जादों। बेनिफ्राय मा जे थाबैनो बे कागज कल पेपार मिल गंनैनि जे जेंना बे समाधान जागोन। बेनि उनाव जाबाय खुलिल राज्यर शिक्षानुष्ठान शिक्षार्थीर हेरेङा उपस्थितिरे आरम्भ हल पाठदान। जे स्कुलफोराव क्लास खालामनो होनदोंब्लाबो क्लास जादों होनदोंब्लाबो बे गासै सैथो नङा। बे हायर सेकेन्डारिनि 12 क्लासनिफ्रायल' ओजों गोजौनिखौ गाहायनिखौ क्लास खालामनो होआखै बुंबानो जाया।
बेनिफ्राय चिकित्सार अभाबत कागज कलर 93 गराखि कर्मचारी मृत्यु चिकित्सा गैयिनि थाखाय थाखा फैसा गैयिनि थाखाय ट्रिटमेन्ट लानो हायाखै आरो बे ट्रिटमेन्ट लानो हायियाव बै गंनि पेपार मिलनि 93 मावफारियाफोरा थैलांबाय गुवाहाटी ड्राग्स आहक्त युवकर कांड धन्दी बोले अस्वीकार करा व्यवसायिक ब्लेडेरे डिंगिरेपि निर्मम निर्यातन सासे फालांगि बिनाव ड्राग एडिक्टेडफोरा रां बिदोंमोन आगोलावबो बियो लाङो किन्तु दाखालि हराखैमोन आरो बियो असुबिदा गोग्लैनानै इनिफ्राय दा बेखौ साथाम बे बायगरफोरा लोगो नांनानै हमख्रबनानै गोदोनायाव ब्लेडजों हायो बुथार नागिरदोंमोन आरो बे साथामा बायगर साथामबो बिदा फंबाय असे बिसोर जोबोद लाजिथाव आरो गाज्रि खोथा जादों आरो बेबो बामोनबावसो बिसोरो जौ लोंग्रा ड्राग जाग्रा बेनिफ्राय जाबाय बङाइगाव अधिवक्तार बिरुद्धे एजाहार दाखिल मा दायबा भूमिर गराखिर अज्ञाते माफिया चक्र बिक्री करले माटी बे हा फानखुमादों बेहाय उकिला लोगो लाफादों बोधाय आरो बेनिखायनो सासे उकिलनि बेरेखायै केस होदों बङाइगावआव कनमानि पुत्रकलाय अहाय पत्नीर आर्तनाद नाय कोनो साहाय्य सेरफांगुरिर अपहृत प्रदीप सिलर 2 बोसोरे हुंगुत्र उलियात व्यर्थ आरक्षी प्रशासन सेरफांगुरिनि रादाब सासे प्रदीप सिल होननाय मानसिखौ सोरबा लांखारदों दिनै बोसोरनै जाबाय जेबो खबर गैया बिनि बिसिया दा उन्दै गथ'खौ लानानै फिसाज्लाखौ लानानै हाहाकार खालामनानै दङ हालाय-हाफाय जानानै दङ बे दुखुनांथाव बिनिफ्राय जाबाय मा 8 सेप्टेम्बर एनएफ रेलवे मजदूर इउनियन हकियनी दिवस काइले कक्राझार बर' साहित्य सभार जरुरी कार्यनिर्वाहक गाबोन कक्राझाराव बर' थुनलाइ आफादनि मोनसे इमारजेन्सि केबिनेट मिटिं जिरायगोन माखौबा लानानै बे जिरायनाय जागोन आरो बेनिफ्राय जाबाय जे उत्तर पूबर परा रेल जोगे रबरर परिवहन आरम्भ जे सा सानजा जोंनिथिंबाय गोबां राबार बागान दङ त्रिपुरायाव दङ आरो बहाबा दङ बे राबार बागानफोरनिफ्राय जि राबार दिहुनजादों बेफोरखौ रेलगारिजों रोगानाय जासिगोन ओजोंहाय बाहेरायाव लांगोन आरो बेनिफ्राय नैबे देशर अन्यतम श्रेष्ठ आवासिक विद्यालय दून स्कूलर विशेष पदक्षेप दून स्कूल उत्तर पूर्व शिक्षार्थी जलपानी बे दून स्कूला सा सानजा नाने नर्थ ईस्टनि जे फरायसाफोर बे फरायसाफोरनि माबा जलपानी होगोन स्कलारशिप होगोन आरो बेखौ नोंथांमोना मोजाङै फराय नोंथांमोननि फिसाफोराबो बे सुबिदाखौ मोननो हागौ फरायनानै मिथिनानै ला प्रतिदिन रादाब बिलाइयाव होदों बेखौ जोबथा बिलाइनि सिगां बिखङाव बेनिफ्राय उत्तर प्रदेशत भाइरेल जरत मृत्युर संख्या 157 बृद्धि जे उत्तर प्रदेशआव भाइरेल बेमार जानानै भाइरेल लोमजानायाव जि गथ'फोरनि थैसावनाय जादों बे दिनै बांबाय मैया आरो 157 सिम बांबाय बेनिफ्राय खाप्लां पन्थिरे हब युद्ध बिरति चुक्ति भारतआ खाप्लां गन्थिजों खाप्लां बेबो एनएसएन खाप्लां पन्थियाबो बिसोरजों मोनसे सिजफायार गोरोबथा जागोन बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि नियमिया बार्तायाव दङ रादाबा दिल्लीत नाद्दार बागभवনত अमित शाहर डक्टर शर्मा रियर गुरुत्वपूर्ण बैठक
ते दिल्लीयाव जे नाड्डा बीजेपी नि दैदेनगिरि बिनि न'आव मिटिं जादों सोरजों सोरनि गेजेराव अमित शाह इनिफ्राय डक्टर शर्मा इनिफ्राय रिय बे रिय नागालेण्डनि आरो इसोरनि गेजेराव मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा लानानै सावरायलायनाय जादों नोंथांमोना रादाब बिलाइखौ फरायदो द्वादश स्नातक स्नातकोत्तर चूड़ान्त बर्षर नियमित पाठदान आरम्भ द्वादश स्नातक स्नातकोत्तर चूड़ान्त बर्षर नियमित पाठदान आरम्भ खालि फाइनल इयार फोरनियाल' क्लासा मैयानिफ्राय जाबाय बेनिफ्राय कोविड प्रोटोकलर माजेरे 4 माहर पाছত खुलिल शिक्षानुष्ठान नाथाय हाईस्कुला गैया क्लास 10 सिम गैया बिसोर दुखुनांथाव जादों बेनिफ्राय हरमानोखि पाम तेलर खेथि करिब अखमत आसामावबो पाम तेल होननाय बे आबादखौ मावगोन 11,080 कोटी टका बयारि केन्द्र अभिलाखि आसनि आसामाव 11,080 कोटी रां बाहायनानै बे आबादखौ मावनाय जागोन बे जे खेजुर नारिकल बेफोरखौ माबा खेजुर आरो माबा जाथायसो दंबावो बे पाम होनो नालाय बे पामनिफ्रायबो जानाय थाव दिहुननो हायो बेनिफ्राय कन्याधरत আজি आशु नेतृत्वरे मुख्यमंत्री डॉक्टर हरमार आलोचना आशुजों आसामनि गिबि मन्त्री डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया कन्याधरायाव रायलायदों सुदीर्घ 16 बोसोर पाছত अखम चुक्तिक লৈ मुख्यमंत्री पर्यायत बैठक 16 बोसोरनि उनाव मैया आरो आसाम सरकार आरो आसुनि गेजेराव बे आसाम एकर्डखौ लानानै गोथौयै सावरायनाय जादों बेनिफ्राय ब्रिटिश नागरिकरपरा 1.38 कोटी आत्महात प्राक्तन मुख्य सचिवर 2 पुत्र उद्योग स्थापनार नामत विदेशी बिनियोगकारीर प्रबंधना जे मा खालामदों सासे ब्रिटिश नोगोरारिनिफ्राय भारतनि सासे चीफ सेक्रेटारिनि फिसाला सानैया मा खालामदों 1.38 कोटी रां थगायदों बेसेबां थगायसुला भारतआ बेनो बदनाम इउरपआव आमेरिकायाव भारतारिफ्रा समाधानर पथत नगाव कासार कागज कलर कर्मचारी समस्या बेखौ मा जेंना दङ बेखौ जोङो रादाब बिलाइखौ फरायबा मिथिगोन आरो बेनिफ्राय जाबाय मित्रता শেষ হৈ গ'ল দুটা দলৰে লাভ হ'ব যদি मित्रताया जरा AIUDF आरो कांग्रेसनि गेजेराव जि बिसुगे खानाय बिसायख'थिनि थाखाय बियो जोबनानै थाङोबा मोन्नैबो दोलोआनो लाब जागोन होननानै बदरुद्दिन आजमला बुंदों बेनिफ्राय आगस्ट माहलै 2100 कोटी टका विद्युत मासुल अनादाय थांनाय आगस्ट दानसिम 2100 कोटी रां इलेक्ट्रिसिटी बिल ला अनादाय जानानै दङ होजायाखै बेनिफ्राय जाबाय इडिर सन्मुखत हाजिर टीएमसीर सांसद अभिषेक बेनार्जी इडिनि सिगाङाव नुजाथिनांदों अभिषेक बेनार्जी तृणमूलनि सासे लिडार ममता बेनार्जीनि बियादैना मा बेनिफ्राय नीट NWT बे आरो 2021 नि जि परीक्षार खुसि पुनर्निर्धारण करानो হয় सुप्रीम कोर्टआ नीटनि जि आनजादनि खालारखौ बा रुटिनखौ होनाय जादोंमोन बेखौ सोलायनाय जानाय नङा आगोलनियानो थागोन बे खोथाखौ बुंदों एसेखिनियानोसै माबानिफ्राय नियमिया बार्तानिफ्राय दाना जों फैदिनो आमार रखमाव दङ पन्चेरर पतन बहा मा रादाब मोनदों इसोरो पन्चेरालायनो
जेनबाय जों फोथायनो हायाखै तालिबान आमन्त्रण तालिकात पाकिस्तान चीन रासिया इरान नाय भारत ते तालिबाना मन्त्रि आफाद दानायाव सोरखार दानायाव गुबुन हादोरफोरा जेरै लेंहरो बिदि लेंहरदों नालाय बेहाय चीन पाकिस्तान दङ चीन दङ रासिया दङ इरान दङ नाथाय भारत गैया अरजायाबो भारतखौ लेंहराखै जेबो नङा बेनिफ्राय बिग ब्रादार बेसि बिग होल अखिल होल हस्तिया बिग ब्रादार नि बांसिनानो बिग होल बिग ब्रादार बेसि बिग होल बिग ब्रादारा बांसिन गिदिरसिन जाबाय देरसिन जाबाय आरो अखिला मा खम दामि जानानै फैबाय नाला बंसा खोथा बुंलाबायो नालाय बेखायनो बिदि बुंजाबाय बियो बेनिफ्राय खान्थि सप्तिकलाय जुइ जलिसे कार्बि पाहार बे रादाब बिलाइयावबो होदों कार्बि पाहाराव दाखालिनि जि कार्बि सुक्ति कार्बि गोरोबथा बेखौ लानानै गोजोननाय गैया जनबसति दिखाहारा गड़ फाङिसे जानबाहन हाग्रामानिफ्राय ओंखारना गान्दाया आरो लामा लामा थाबायदों गामियाव थाबायदों आरो मटर गारिफोर सिफायदों सौख्रांदों आरो बियो बे गुवाहाटी ड्राग आहक्तर आक्रमण बेबखाय रक्ताक्त जे बेखौ जोङो आगोलनि पेपाराव फरायखांबाय बेनिफ्राय हिखु श्रमिকক केन्द्र करि बेबायदियात उत्तप्त परिस्थिति जे उन्दै गथ' जि खामला एबा मावथि बेखौ लानानै बेबायदिया होननाय जायगायाव जोबोद दुंहाव थासारि जादों दा देरगाव जानाय तेजपुरनि मानसि पुलिस बेयो सासे आइजोखौ खामानि मावनो लांदोंमोन बिसि फिसाय सानैया आरो बेखौ इनाय बानाय बुयै बुयै बुथारबाय दा इसोरखौ हमनांगौसो जादों जिनाहारिबो खालामदों होननानै सन्देह खालामदों बेनिफ्राय केन्द्र भर्त्सना उच्चतम न्यायालय सुप्रिम कर्टआ मिरु सरकारखौ धिक्कार होदों सनखारिदों ट्रिब्युनालाव बिसारपति नियुक्ति पलमकियाव ट्रिब्युनालाव बिजिरगिरि सायख'नायाव मानो बा थिसननायाव मानो देरि जादों मानो गोहैले खालामदों बे बेनिफ्राय मानकासार बृहत संख्यक निसायुक्त टेब्लेट हह सरबराहकारि आटक मानकासाराव बे निसा गोनां टेब्लेटजों जाबजों सासे फानग्रा रोगाग्राखौ हमनो मोनदों बङाइगाव जब्दकृत हेर'इन गान्जा जलायदिले प्रशासने बङाइगाव जि हेर'इन आरो गान्जा हमनानै मोनदोंमोन बेखौ बङाइगावनि जे माबाया एडमिनिस्ट्रेशना सावबाय बेनिफ्राय रांसापारा मास्क अभियाने प्रवेश निषिद्ध करा अखমৰ गावखन आसामनि गंसे गामि मुङा रांसापारा बेहाय रावबो मास्क गानालासिनो बे गामियाव हाबनो मोना आरो जोङो मास्क गानालासिनो टाउन सहर बेरायगासिनो दङ गोबां जायगायावथ' मास्कनि नामखौनो लाला बे दानिया जुग संख होननाय बांला रादाब बिलाइ बेहाय मा रादाब दङ बेखौ जों नायदिनि জোটের সিদ্ধান্ত নেওয়ার কর্তৃত্ব ওভালে প্রদেশ কংগ্রেসকে দিল হাইকমান্ড জোটের সিদ্ধান্ত নেওয়ার কর্তৃত্ব প্রদেশ কংগ্রেসকে দিল হাইকমান্ড भारतनि कंग्रेस दलनि हाइकमान्डा जट दानायनि बेलायाव बा सिफायनाय बेलायाव आसामनि जि प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोर बिसोरनि आखायाव समजायबाय बेनिफ्राय अभाले बिराट जय विराट कोहलीनि दोलोआ माबायाव अभाल होननायाव जोबोद देरहाबाय जि स्टेडियामाव थांनाय 50 बोसोरा खनसेबो देरहायाखै देग्लाय देरहाबाय जोबोद मोजां बेनिफ्राय जाबाय मा पाक मदते पन्चशिरे पौसे गेलो तालिब्रा पाकिस्ताननि मददाव पन्चशिराव तालिबानफ्रा हाबहैनो हाबाय बे खोथाखौ बुंदों सेस रक्तबिन्दु दिए लर्डबो हुंकार मासुदेर आहमद मासुदा सोगोमदों जे देहायाव थोबसे दै थै थासान्दिसिम
तालिबाननि बेरेखायै जुजिगोन बेनिफ्राय सचेतनता गড়ে তুলতে गुरुत्वपूर्ण भूमिका रही तथ्य और जनसंयोगेर विजय हाजरिकाया बे बाथ्राखौ बुंदों जे सांग्रांथि जाहोनो थाखाय बा फोजाखांनो थाखाय बिबान दङ जनसंयोगा तथ्य आरो जनसंयोगा बे खामानिखौ बिसोरो मावनो हायो बेखौ बुंदों अंतसत्ता पुलिस कर्मी के गुली करे खून बे काबुलनि जे गोरबोआव दङ आरो बे गोरबोआव गथ' गोनां सासे आइजो पुलिसखौ गुलि खालामदों काबुलाव जे फरायनानै बाथावथाव जाबाय बिसोरनि रादाबफोरखौ एसेबां इनाय इथासार बेखिनियानोसै दानिया दैनिक जनमभूमियाव दङ रादाबा উজনেলৈ গলে 4 ঠাইত দিব লাগিব কৰ ফৰলেনৰ কাম সম্পূৰ্ণ নহওঁতে কৰ সংগ্ৰহৰ ধুম লামাखौनो बानायखाङाखै आपार आसामथिंजाय फरलेननि खामानिखौ आरो नाथाय फारसेथिंजाय मा खालामदों सोरखारा मोनब्रै जायगायाव टलगेट फज'बाय खांबायानो खांनाय खामानिखौ जुरिबाय खालि टलगेट बे बेनिफ्राय कारागारर परा मुक्त एकनायक गाद्दाफिर पुत्र कर्नेल गाद्दाफि बेनि फिसालाया जेलखानायाव दंमोन बेखौ मैया हगारबाय बेनिफ्राय नेशनल रेजिस्टेंस फ्रंट ऑफ अफगानिस्तान अस्वीकार ए नर्दार्न एलायंसनि आरो नेशनल रेजिस्टेंस फ्रंट ऑफ अफगानिस्तान सिमान जायाखै जे तालिबाना कनसेल दखल खालामबाय होननायखौ नंखाय रादाब बियो बे आरो बेनिफ्राय अखिल गगৈৰে मित्रता नाकच प्रद्युत बरदলৈया अखिल गगৈजों जे बिसिगि खानाय बेखौ ना खालामदों बेजों कंग्रेसआ बिसिगि खानो मोना बे जानो हाया बे आरो बेनिफ्राय परवर्ती उपन्यासखर भाबे भारतলৈ उभतिब सलमान रुश्दी बे सलमान रुश्दीया गुबुन आरो सलन्थाइमा लिरगासिनो दङ बेनि थाखाय बे सलन्थाइमा लिरनो थाखाय बियो भारताव फैफिनबावदों बेनिफ्राय सलन्थाइमाथ' नङा सल'मा जागोन बियो बेनिफ्राय महाप्रबंधकर बिरुद्धे बयक फाकिरे साकरिर कार्यकाल बृद्धिर अभियोग बैसोनि फाकि होनानै सासे माने डिरेक्टरा साख्रियाव थाबावनो खायदा खालामदों अखम गेस कम्पानिर अवैध नियुक्ति गेसरी रमरमिया बेहा बे ओएनजीसीनि अफिसार जागोन बेनिफ्राय नैबे मोनसे रादाबाव जे সকলোকে সতর্ক হৈ থাকিবলৈ আহ্বান দ্বিতীয় ঢৌ চলি আছে তৃতীয় ঢৌৰ আশংকাত আছে बे कोविडनि रादाब बेहाय जोंनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ बयखौबो सांग्रां थानो थिनदों आरो प्रट'कलखौ एसअपिखौ मानिनो थिनदों आरो खावलायदों थानानै इहाय खावलायनाय होननांगोन बेनिफ्राय काजिरङा राष्ट्रीय उद्यान कर्तृपक्षই जमा কৰি থোৱা গড়ৰ খৰ্গ বিনষ্ট কৰিব काजिरङा जी नेशनल पार्कनि बिबानगिरिफोर बिसोरो गोबां गान्दा गं हमनानै दोननो मोनदों आरो बेफोरखौ थाबैनो नष्ट खालामनाय जासिगोन नङाबा आरो बिनि थाखायनो सिखाव दाखायत जालाबाय थागोन बे आरो जनायत गौ सुरक्षा आइन बातिलर दाबि धरना जनायाव मोनसे माबा जादों गौ आइनखौ गौ सुरक्षा आइनखौ बातिल खालामनो थाखाय दाबि खालामदों बे दा मोसौ फाननो हाया जाबायबो ना जोंनि मानसिफोरा बेनो जोबोद गाज्रि जानानै फैदों आरो बेनिफ्राय
গোভা ট্রাইবেল ব্লক ভঙ্গ করে ভূমিপুত্র টিওয়াসকলক প্রতারণা করার অভিযোগ গোভা बे मरिगावनि बे ट्राइबेल ब्लकखौ सिफायनानै टिवाफोरखौ थगायनाय जादों बे अजद लाबोदों जागिरद टाउन कमिटि गठনৰ तीव्र विरोधितारे गण अभिवर्तन बहु केइटा जनजातीय संगठনৰ अंशग्रहण बेनिफ्राय जाबाय नैबे रादाब मोनसे फरायबावनोसै शिक्षयित्री सुस्मिता डेकार रहस्यजनक मृत्यु सुस्मिता डेका होननाय सासे आइजो फोरोंगिरि बिहामजोबो बियो बिहामजो जाबाय सासेनि बियो बोरैबा थैबाय आरो हयथ' बुथार जादों दा बिनि फिसाय सुस्मिता डेकानि फिसाय आरो सुस्मितानि बिहाव बेसोर सानैखौ पुलिसाव हमनानै जिम्मायाव लांदों बेनिफ्राय जोबथा रादाब फरायबावनोसै दिग्बय प्राइज मानि फुटबल अरुणाचल लेकां एफसि बिजयी दिग्बय प्राइज मानि फुटबलाव अरुणाचलनि लेकां होननाय बे एफसि फुटबल क्लाबा देरहादों आरो बेनोसै दिनैनि बे माबानिफ्राय जन्मभूमिनिफ्राय रादाबा बेनि उनाव दङ दैनिक अखम बेखौबो जोङो अग्रदूतआव प्रतिदिनाव जे रादाब मोनदों बेफोरनो दङ आदानिर हातरा अधिग्रहण हब बिमान कठर असर 55 बिघा माटी नायदि आदानिया 99 बोसोरनि थाखाय लोकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोनखौ लिजाव लाबाय आरो दा 55 बिघा हा सेराव थानायफोरखौ नांबावगौनो बेखौ बिराद गोख्रों बिथोन होदों सरकारखौनो निरापत्ता सुनिश्चित नहालागै नदीबान बन्धर दाबि बेनिफ्राय आकौ प्राणबन्त राज्यर शिक्षानुष्ठान आरोबाव माने जिउ मोनफिनदोंनो स्कुलफोरा एलपि स्कुल हाई स्कुलफोरा मोनफिनबावबासो बेखौ बुंनो हागोन प्राणबन्त होननानै जों बेखौ दा प्राणबन्त होननानै मानिनो हाथावा बेनिफ्राय आधार नम्बरफोरा बन्चित 8 लाख नागरिक 8 लाख नोगोरारिफोरा आधार नम्बरनिफ्राय गोमानानै दङ आधार नम्बर मोनाखै आरो बेनिफ्राय दखलात दुर्दख डकायत गुलिबिद्ध दखला होननाय जायगायाव सासे गिख्रंथाव डाकायदा गुलि गावजादों पुलिसजों बेनिफ्राय जाबाय शान्ति चुक्तिक लय कार्बि पाहारात भिन्न छबि एफाले खब आनफाले आनन्द फारसेथिंजाय जुदि रंजादोंबा फारसेथिंजाय बेनि बेरेखा दिन्थिदों कार्बि आंलंआव कार्बि चुक्तिखौ लानानै बेनिफ्राय पानसिर सम्पूर्ण रूपे दखल करार दाबि तालिबानर प्रतिरोध बाहिनीर नयच्छाद जे तालिबानफोरा दाबि खालामदों पानसिरखौ फुरा माने गाग्लोबनो हाबाय दखल खालामनो हाबाय नाथाय नर्दार्न एलायन्सआ बेखौ ना बुंदों नंखाय बियो जुद्ध हेक 2 एदिनते नतुन सरकार आफगानिस्तानाव गोदान सरकार जासिगोन सानसे साननैनि उनावनो बेखिनियानोसै दिनैनि रादाब फरायनाय हाबाफारिया जोबथानायाव आं नोंथांमोननो गासैनोबो खोनासंगिरिफोरनो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।